हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि साइकेल किं अफ बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं नै दा दिनै दंफैयो गामिनि नैबे रायजोनि गय बागान ओमफ्राय जों दा बेवहाय माखासे अइलि होनो नागिरदों आरो नोंथांमोनखौबो फोरोंनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लेट्स गेट नाउ full speed लांबायलै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो रोङाबाबो एसे थिखोलाबायबाय ओमफ्राय उइलि होनायाबो जायासै नालाय माथो होनबावनो एसेल' जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बेबायदि उइलिखौ जाहा थाहा होलाबायनो नाङा होनोबा हेलमेट गानग्रोनांगौ ओमफ्राय आखायाव ग्लभ्स ओमफ्राय नोंथांमोना बिदि प्लास्टाराव जाहा थाहा होलाबायनो नाङा बिदियाव जाहा थाहा आरो जेनेबा ग्लभ्स हेलमेट गानालासिनो रोङाबा आरो एसे रोङोबा होजायो ओमफ्राय नङाबा नैबायदि फोथारफ्राव होजायो होनाय जायो नोंथांमोना फार्स्ट टाइमाव बिदि माबाखौ प्रेक्टिसखौ बानायगोर आरो उनाव एसे रोंबा ओमफ्राय नैबायदि लामायाव बानायदो जेबो नङा गोरलैसो लोगोफोर र' होमबा एसे इन्ट्र' देखायबावनोसै Sini asal fra. Deh, salah lu. Oh nih.
होसिखायल' नैबेथ' आयौ सानैजों फादा फादि लागायलायखायल' स' लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअ'आ एसेखिनियावनोसै थाथ'दो होमबा बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर